मोनसे ब्रेकिं निउज बे ब्रेकिं निउजआ फैदों बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय दिनै चिरां जिल्लानि बिजनियाव जानाय दोलोनि 81थि मावफुं आफादनि जथुम्मायाव गोजौ सोलोंथाइ गोनां माखासे गुबुन गुबुन हान्जा आफादनि दैदेनगिरिफोरा बिपिएफ दोलोआव हाबो। बिथांमोना जाबाय फारियै मिरु एबसुनि बारग' सोलोंथाइ नेहाथारि एबा एजिपि दोलोनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारीजों लोगोसे अदालगुरि जिल्ला पानेरिनि समाज सिबियारि लाइमोन अर्जुन नार्जारी बिथाङा एमएसडब्लिउ खालामनाय, टंला दखरा एबसुनि बारग' सोलोंथाइ नेहाथारि सुशान्त मुसाहारि, रङिया कलेज इउनिट एबसुनि बारग' आफादगिरि देरहासात बर', उदालगुरि जिल्ला टंलानि गौरीशंकर कसारी, गहपुरनि बारग' एनडिएफबि अदीप नार्जारी, मिरु पिपुल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि आफादगिरि बिनाराम बर', क'क्राझार मैदेर खर'नि डक्टर अनसुमा नार्जारी, मिरु पिपुल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि नेहाथारि एबा मिरु गरिया मरिया डिसि जनगोष्ठीय परिषदनि बारग' नेहाथारि बाक्सा जिल्ला गरेस्वरनि फजलुल करिम हाजरिका। दिनै बिपिएफनि सिडब्लिउसि जथुम्माजों लोगोसे जयनिं हाबाफारियाव बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा गोदानै जयेन जानाय साफ्रोमखौबो बरायो। सिडब्लिउसि जथुम्मायाव दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिजों लोगोसे हान्जानि गासिबो गोजौ दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बिथांमोना बिपिएफ हान्जायाव हाबनायनि उनाव हान्जाया गोख्रों जागोन होननानै हान्जानि फारसेनिफ्राय फोरमायो। মহিলাৰী ছাৰে আদৰণি জনালে আৰু আমি সকলোৱে আনন্দিত হৈছো। আৰু দ্বিতীয়তে অৰ্জুন নাৰ্জাৰী তেখেতে মাষ্টাৰ অফ ছচিয়েল ৱৰ্ক কৰিছে পানেৰী ওদালগুৰি। তৃতীয়তে আছে আমাৰ সুশান্ত মুসাহাৰী MA এক্স এডুকেশ্যন ছেক্ৰেটাৰী টংলা অঞ্চলের আমার খলিলুর রহমান ডাঙরিয়া আর আমার কাকিপুর